लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय बेलासिजों लोगोसे मोनद' खौरांफोर होनो लानाय जादों। दा बे मोनद' खौरांफोरा मा नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन। दा बिनिनो मिथिखानायफोरखौ स्किप खालामनानै बारलांब्लानो जाबाय। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन बर'नि गागि थुनलाइगिरि, राफोद फोरोंगिरि, समाजनि राफोद बिनायसा बिथां गुनेस्वर मुसाहारि बिथाङा गैलिया। बिथाङा बृहस्पतिबारनि मोनायाव रुंसारि जालांबाय होनदों। बिथाङा थुनलाइ सोरजिनि थाखाय साहित्य अकादेमि बान्थाबो मोनदोंमोन। बिथाङा गसाइगाव B.Ed कलेजनि गायसनगिरि आरो गोरायुंबोमोन। बिथांनि गोथार जिउमानि थाखाय इसोरनाव आरज गाबनाय थाबाय। दा बिथांखौ गोबाङानो सिनायखाजोबगौ, बिनि थाखायनो आबुङै बांद्रायै होनाय जायाखिसै। उननि भिडिअआव बिथांनि थाखाय स्पेसियेल मोनसे भिडिअ फैगोन, नोंथांमोना बेखौ नेनानै थाबा नुनो मोननाय जागोन। आसामाव दासिम कभिड-19नि आपडेट बायदियै 16 जुलाइआव 892 सा गोदान पजिटिभ केस मोननायजों गासै 20,646 सा पजिटिभ, 13,554 सा डिसचार्ज, 7,039 सा एक्टिभ, 50 सा थैनाय आरो सा 3 माइग्रेट जानानै दं। उननि समाव बियो सोलायलांबाय थागोन। नोंथांमोनहा दिनैनि आपडेटखौ होबा बेखौ उनावहाय सोलायनायखौ नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन तेलेंगाना रायजोआव तेलेंगाना सरकारा फैगौ एकाडेमिक सिजनआव फरायसाफोरनि सानजौफुनि जानाय एबा मिड डे मिलनि राहाखौ डिग्री कलेजसिमहालागै लांनो थियारि जादों होनदों। मख'जाथावदि दासिमहालागै बे रायजोआव गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनिसिम मिड डे मिलनि राहा दंखायो। बिनि थांखिया जादों होनदों फरायसानि सावस्रि रैखाथि होनाय आरो फरायसाफोरनि सरकारि फरायसालि नागारनायखौ बाङाइ खालामनानै होननानै खौराङाव फोरमायनाय नुनो मोनदों। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन भारतनि मुंदांखा खेला IPL अदेबानि इन्डियान प्रिमियार लिग 2020 मायथाइनिया कभिड-19नि थाखाय थाबथानो गोनां जादोंमोन, नाथाय दा बेखौ फैगौ 26 सेप्तेम्बरनिफ्राय जानो हागौ होननानै बुंदों आरो बेखौ UAE हादोर अर्थात इउनाइटेड आरब इमिरेट्सआव लानो हागौ होनना खौराङाव फोरमायनाय नुनो मोनदों। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन दिनै 17 जुलाइ खालि मिज'राम रायजोआव 4.2 मेगनिट्युड रिक्टार स्केलनि बांग्रिं मावदों। मख'जाथावदि बे रायजोआव जुन दाननिफ्रायनो फारियै गोबां खेब बांग्रिं मावबोगासिनो दङ। जुलाइ दानावबो थांनाय 3 अक्ट'खालि 4.6 मेगनिट्युड रिक्टार स्केलनि बांग्रिं मावनांदोंमोन। दा गोबां खैफोदनि गेजेरावहाय बांग्रिं मावनायाबो हथात मिथिंगायारि जाथायाबो मोनफानि उनाव मोनफा दिनै मुलुगाव जाखांगासिनो दङ। बिनि थाखायनो जों साफ्रोमबो सांग्राङै थानाया गोनांथि। आसामाव दिनैसिम बे बोसोराव दैबानाजों थैनाय सुबुंनि अनजिमाया गासै 71 सा जाहैबाय होनदों। बिनिफ्राय 3,218 गामिफोरा लोमजाबाय होनदों। गं 27 जिल्लाफोराव बाना जालांबाय। 39,79,000निबो बांसिन सुबुङा न' गारनांबाय होनदों आरो 1,31,000निबो बांसिन हेक्टर हा आबाद मावग्राया लोमसाव जाबाय होनदों। दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो दासिमबो थाद'आखै, बांलांगासिनो दङ। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। उननि भिडिअ नोंथांमोनखौ नेनानै थागोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।